दिनै बिटिसिनि गोबां जायगाफोराव बा बिटिआरनि गोबां जायगाफोराव दाब दाब जिल्लाफोराव बनसु आफादनि बनसु फरायसा आफादनि बन्द फोसावनाया गोहोम गोलैदों। तामुलपुर, उदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझारनि दाब दाब जायगाफोराव हान्था मेला आरो गलाफोरा बन्द जादों। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामथावना गासिबो जाय नुनानै दिनै जोङो मोनथाम मोनब्रैसो आपडेट लाबोगोन आरो लोगोसे जोङो नैबे बन्दनि गोहोम खोलैनायखौबो जों नोंथांमोननो फोरमायनो लागोन। गिबियावनो मोनसे आपडेट, बे आपडेटआ आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ। बे आपडेटआनो जाहैबाय बिटिआर गोरोबथानि 9.2 दफानि गेजेरजों बारग' उन्दैफोरनि थाखाय आसाम पुलिसाव 2% रिजार्भ फोसावबाय। आसाम पुलिसनि गासै 5,563 मासिनि गेजेराव बारग' उन्दैफोरनि थाखाय 2%ल' रिजार्भ फोसावनायखौ बयबो सावरायगासिनो दं आथिखालाव। आरो जायफोरा बे एक्स एनडिबिनि एप्लाइ खालामनो गोसो दं बिथांमोना फैगौ 15 अक्ट'बरनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोसावनाय जादों। नाथाय 2%ल', 2%आव बेसे गोलैगोन? 5,000निफ्राय नोंथांमोना 2%खौ दाजाब दानख' खालामदो बा रानदो, अब्ला नोंथांमोना मिथिगोन बेसेबां गोलैयो। अब्ला जियानो जादोंला जोंहा नेक्स्ट आपडेट फैलायबाय। जोंहा नेक्स्ट निउसआनो जाहैबाय मोनसे गिथाव बाथाव। सासे दुथां बोराय सुबुङा सासे 5 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन आरो जिनाहारि खालामखांनायनि उनाव हिन्जावसानि न'खरनि मानसिफोरजों नुजानानै गिनानै लाजिनानै बियो सहायनो हायियाव फांसे दंफाङाव, गामिनि फांसे दंफाङाव गावनि जिउखौ दौलें लानानै गावनो फोजोबदों। आरो बे जाथाया जादों उत्तर प्रदेशनि बिरेलियाव। उत्तर प्रदेशनि बिरेलियाव बै जाथाया जादों। थैनाय जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय शेर मोहम्मद, मुस्लिम मानसि। शेर मोहम्मदआ बे हिन्जावसा गथ'खौ गेलेबाय थानाय समाव लांदोंमोन, फुस्लायनानै चक्लेटफोर जाहोदोंमोन जानांगौ। चक्लेटफोर जाहोनानै बे लांनानै बियो जिनाहारि खालामदोंमोन आरो जिनाहारि खालामबाय थानाय समावनो हिन्जावसानि न'खरनि मानसिफ्रा नुबाय, नुनायाव बे जाथायखौ खालामबाय। दा बिदिनो गोबां जाथायफोर जाबाय थायो। अब्ला जोंहा दानिया फैदो जोंहा जोबथा आपडेटआव। जोंहा जोबथा आपडेटआनो जाहैबाय दिनै बन्द'। दिनै बन्द'खौ गोबां मानसिफोरा मानिदों आरो माखासे मानसिफोरा मानियाखै। दा बे बन्द'खौ बनसु आफादा फोसावनाय जादोंमोन। मैयाहाय खौरां बिजोंनि गेजेराव फोसावदोंमोन आरो बेनि गेजेरावनो गोबां जायगाफोराव बन्द'आ गोहोम खोलैदों। बन्द'आनो जाबाय, मानिलायबाय। गारि सालायो नामा आदाबो? गारियाथ' जों गारि ड्राइभार। अबे लाइनाव खारो नोङो? दा आङो जेनेबा सान्थिपुर टु क'क्राझार खारो, उइंगार। सानसेनि खामायनाया बन्द' जासिगोन। दिनै माथो होनबावनो, जेनेबा बन्द' फोसावबाय, लसआनो जाबाय जोंहा। एसेबाबो थाइसे थाइनैबाबो हाबोमोन, ओमफ्राय दा बन्द'नि थाखाय दिनै थानाय जाबाय आरो। दखानखौबो जथेस्थ' बन्द' खालामनायखौ नुनो मोन्दों। दखानाबो बिदिनो बन्द' होबाय नालाय, दा दखानदारफ्रा मानिलायबाय। दा मथा मथि बन्द'आनो बानायजोब्बाय। खिन्थु माखासे गारिफोरखौ थांलाय फैलायखौ दासिम नुबाय थादों। बेखौथ' सानदों जोंबो दा, माने बन्द'आ होबाय, माल गारि बायदिसिना खारनाय नुदों। दा बेखौनो जोंबो एसे कनफिउस जादों, गोनो गोथो। बन्द'आ मा रोखोम मा बिदि जादों। दा सोरबा उइंगाराबो खारदों हनै गंफा गंनै। ओमफ्राय दा बिनि थाखायनो जोंबो खारनांगौ ना मानांगौ जागासिनो दं आरो। दंमार नामा? बन्द'आथ' बन्द' जोंथ' मैया खोनानाय जायाखै, नै दहाय फुङावसो माने बुंफैदों आरो बन्द' खालामनांगौ होननानै। मा दखान दाना? दाथ' जों ओरैनो टायार दखान आरो पार्टस फानो एसे। दिनैथ' बन्द'आ जाथारोबाथ' फाननो मोननाय नंला, लाब जागोन ना लस जागोन? बेथ' थाबैनो जोबोद खहा। सिगांनिफ्रायनो बन्द' जाबाय थायोमोन। दा बन्द' जायैया सिगांनि समाव, दा बन्द' जायैया बुहुद गोबावसै। दा नै दिनै बन्द' जादों आरो बेनि थाखायनो जोंबो बुहुद बबाव थागोन बबाव मागोन मोनदों दखानदार हिसाबै। आरो दखान होआबानो जेबो राहा गैया नालाय। नोंथांमोनखौ दखान मोखाङाव जिरायनानै थानायखौ नुनो मोन्दों। जों उफाय गैया, माने न'आवबो थानो सुखुवा जोङो, बायहेरायाव थाबाय थाग्रा दखानावनो, ओंखायनो जों दखानाव जिरायदों आरो। मा खावलायहरनो सानो बन्द' खालामग्रा बिथांमोनखौ? बन्द' खालामो, गोदोनिफ्रायनो बन्द' जायो, जोंथ' जेबो मोजांखौनो फिथाइ थायनायखौ नुवा माथो। दा ओंखायनो जों लुबैयो आरो मावोबा मोजां मावनांगौ, हारिनि थाखाय माबा मोनसे लाब बेनिफिट जानाय बायदि आरो। खिन्थु पाब्लिकफ्रा बिनि गेजेरजोंनो बिराद खस्थ' मोन्दों। खस्थ' मोनो। दा हान्था मेला थांलाय फैलाय गासिबो बन्द' जानानै दङ आरो दखान जेबो गैया। पाब्लिकफ्रा फैयो बिदि मैगं थाइगं लांनो, ओरैनो गिदिंनानै थांफिनो आरो। जोङो गुबुन गुबुन समावनो नुनो मोनो गोबां मैगं थाइगंफोरा क'क्राझार बंग'लियाव जिथुनाखि मैगं थाइगंफोर थाङो, बे गासिबो नैबे जोंनि साहा ओनसोल सान्थिपुर साइडनिफ्राय थांनाय नुयो। दा बे बुस्थुआथ' बन्द' जायोबा
दा बेफोरथ' नै खायसे बायनानै लानाय दङ आरो न'निफ्राय दिरुननोथ' गोबां खस्थ'खा दा खायसे बेफार आजा दङ आरो बिदिनो बङाइगाव क'क्राझार लाङो बेफोरबायदि मेस जायो आरो बन्दमार नामा बन्द'आथ' जोंबो मोनथियामोन आंहाथ' ओंखाम ओंख्रियाबो संफैबायमोन हटेलाव दा औ ओंखाम ओंख्रियाबो संबाय दा एसे लस जानाय जाहैबाय आरो आंहा उफाय गैया माथो खालामनो बयबो मानिथारबायबा मानिनांबाय आंबो बेनो हटेल होयोमोन आब'आ ना हटेल होयो नै बेसेबांसो लस जागोन दिनै ओरैनो संग्रोबाय होननानै माने फुंनिफ्रायनो बारा माबाखौ मोनथियोबालाय सङाबा मोनथियाखैमोन आरो मोनथियाखैमोन आङो ओमफ्राय आंहाथ' फुङावनो फैयोना फुङाव फैनानै संफैबाय दा एसे बिदिनो 1000-1500 थांगोन आरो जोंनाथ' बेदर सेरथाम सङो 900 थाखा बिदिनो माइरंफ्राबो आजिखालि दामजों अरजाला माथो खालामनो मानिलायनांगौ जाहैबाय गावजों गाव